गारि बिक्री क'क्राझारनि जानाखि एबसु आरो एनडिएफबिनि जिथु हाबाफारि खुंदों बेवहाय थामथि बर' गोरोबथानि बे थामथि बर' गोरोबथानि जिथु देरहासार फालिथाय फोरबो बे देरहासार फालिथाय फोरबोआव माखासे रायजो राजाफोरा लोब लोब फैगासिनो दङ आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायदों दिनैनि नैबे समावहाय बिटिआरआव गोग्लैनाय बर' आरो माखासे आसामनिफ्रायबो गोबां रायजो राजाफोरा बे दिनैनि जा माने हाबाफारि एनडिएफबि आबसु आरो सोमावसारारि हान्जाजों जाखिनि गोरोबथा खालामबाय बे गोरोबथानि बेलायावहाय दिनै जिथु रंजाथाइ फालिथाय एबा देरहासार फालिथाय बड' एकर्डनि सायावहाय बेवहाय बाहागो लानो थाखाय गोबां हालामनि रायजो राजाफ्रा बेवहाय फैदों आरो लोगोसे बे रंजाथाइ हाबाफारियावहाय बाहागो लागोन भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा आरो अमित शाह बिथाङा लोगोसे आसामनि गाहाय मन्त्रि सर्बानन्द आरो फाइनेन्स मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लागोन दा बेयावहाय बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गोबां बिटिआरनि हालामनि रायजो राजाफ्रा लोब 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 बेयावहाय माने बाहागो लाफैना फैदों